बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखि बादियै खुंगा 30 खेब र-13 बोसोरनि जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा क'क्राझार जिल्ला एबसुनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो 16 जुलाइनिफ्राय जागायजेनगोन 30 खेब र-13 बोसोरनि जोलुर बादायलायनाया दतमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंनो बे समाव आबुङै साखाफारा जादों। बे बादायलायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोन 24 दखरा एबसुनिफ्राय हानजाफोरा बाहागो लागोन। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै आलासि महरै मिरु एबसुनि गाहाय नेतानि करेन्द्र बसुमतारिया बाहागो लागोन। लोगोसेयैनो भारतनि र-19 हिन्जावसा हानजानि केप्टेन अपर्णा नार्जारियाबो बाहागो लागोन। फारसेथिं गेलेनायखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय बर'नि फेस्ला फावगिरि प्रेक्टिकेल बसुमतारियाबो बाहागो लाफैगोन। बे समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेतानि काम्पा बसुमतारिया ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो बादायलायनाय समाव गाजा गोमजायै बाहागो लाफैनो खावलायहरदों। गाबोन 16 जुलाइ 2023 बे समनिफ्राय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 30 खेबनि थाखाय मोन 21 दखरा आफादखौ लानानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालायनानै 30 खेबनि थाखाय जोङो र-13 फुटबल टुर्नामेन्ट बेखौ जोङो दतमा हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथारावहाय होनाय जागोन। दा बेवहाय जोंनि जे प्रिपेरेसन बियो गोबां 90% जोङो आवगायनो हाबाय। दा बेवहाय गाबोननि अपेनिं हिसाबै रामफलबिल दखरा लोगोसे नर्थ क'क्राझार दखरानि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। दा बेनि गेजेरजों जोङो गाबोन जे सामना हामना बे हाबाफारिखौ जोङो लानो थाखाय थाम-थिम खालायदों। बर'नि ट्रेडिसनेल मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय लोगोसे बर'नि फेस्ला आथिखालनि माने जाखांफुनाय प्रेक्टिकेल नार्जारि लोगोसे गोबां मेथाइ खनगिरि जोङो हांख्रायहरनाय जादों। बेनि गेजेरजों जोङो उन्दै उन्दैसाफोरनि डेमनस्ट्रेसन देखायनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जे अपेनिं सेरेमनि बेखौ जोङो खालायनो थाखाय थि खालायदों। लोगोसे जोङो आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव करेन्द्र बसुमतारि मानगोनां बिथांखौ जोङो हांख्रायहरनाय जादों। लोगोसे भारतनि 20 बोसोर सिंनि जे आइजो गेलेगिरि आरो हानजा दैदेनगिरि अपर्णा नार्जारि बर'नि फिसा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो गोबां गेदेमा आलासिफोरखौ जोङो हांख्रायहरनाय जादों। ओनसोलनि गासै रायजो राजा फोरोंगिरि फरायसा गावबुरा समाज सिबियारि मानगोनां बिथांमोनखौ जों हांख्रायहरनाय जादों। दा बे हिसाबै जोङो गाबोननि जे अपेनिं सेरेमनि बेखौ जों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो थाम-थिम खालायगासिनो दङ। दा जों नोंथांमोननि चेनेलजों ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ जों हांख्रायहरदों जाहाथे दोलै नोगोरै माने फैनानै जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैयो। इयुनावहाय बिथांमोनखौ सासे मोजां गेलेगिरि जे दानायावहाय बा बिथांमोना प्रफेसनेल फुटबलार जाहैनो हायो बिनि थाखाय रायजोनि गासै रायजो राजाफ्रा फैनानै थुलुंगा होफैयो। दा बेखिनिखौ जोङो हास्थायहरदों। दिनै हाबाफारिया जागासिनो दङ। दा बेखिनियावहाय जों गाबोननि जानो गोनां बे हाबाफारिखौ जों नोंथांमोननि चेनेलजों जों फोरमायदों। गाबोन 1 रिंगा जानाय लोगो लोगो सानजौफुनि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि जे हाबाफारि बियो स्टार्ट जागोन। जोंनि मोसानाय बर'नि कालचार बा गुबुन गुबुन मेथाइ खननाय बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जे हाबाफारि बियो जागोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बेखौ जोङो उरायहोगोन। लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखायाव जोंनि जे बिबार बावनाय हाबाफारि बेबो जागोन। बेनि थाखाय जोङो थाम-थिम खालायबाय। आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायहरनाय जाबाय। बिथांमोना गाबोननि दिनखौ नेनानै दङ फैनो थाखाय। 30 जुलाइसिम बेथ' जागोन। सानसेयाव मोनबेसे खेला जागोन? अपेनिं डेआवहाय जोंनियाहाय मोनसे खेला जागोन। बिनि उनावहाय जोङो सानसेयाव मोननै खेलाखौ जों होलांबाय थानाय जागोन आरो 30 जुलाइआवहाय जोंनि जे फाइनाल बेवहाय जोङो मोनसेल' जाहैगोन फाइनाल आरो बिनि सिगां जोंनि जे थार्ड प्लेस जागोन सेमि फाइनाल जागोन। हाबाफारिफ्रा मोजाङै गरजियास जालांगोन जोङो आसा खालायदों आरो बै फंबाय जे गेलेगिरि बिथांमोनखौ ओनसोलनि गासै रायजो राजा आरो जोंनि बयबो बिथांमोना थुलुंगा होफैगोन गेलेनायखौ जोङो आसा खालायदों मिजिंथिदों। मोनबेसे हानजाया बाहागो? गासै मोन 21 दखरा आफादनिफ्राय बेवहाय बाहागो लागोन। मोनफ्रोमबो दखरानिफ्राय बिथांमोना सेलेक्ट खालायनानै दखरानि जे बेस्ट टिम बेस्ट बिथांमोनहा लानानै फैगोन आरो बेवहाय पार्टिसिपेट खालायहोफैगोन।
गोबां बर' गेलेगिरिफोरखौ नुनो मोनो जोलुरनि बिथिङाव जागायनाय समाव जोबोद मोजां दावखोलांबाय थायो नाथाय उन समाव बिसोरनि गेलेनाया थाबथाहैयो बिनि जाहोनखौ मा होननानै बियो जोंनि थाखाय गोबां जाहोन दङ थाबथानायनिबो दङ दा प्रपार गाइड मोनैनि थाखाय जोंनि जे प्रपार कच मोनैनि थाखाय जोंनि जायफोर उन्दै समावहाय बिगिनिं समाव मोजां गेलेयो बिनि उनावहाय देरनाय समावहाय बिथांमोनहा बेबायदि माखासे मोजां कच मोनैनि थाखाय मोजां क्लाबावहाय स्कप मोनैनि थाखाय बा गोजौ लेभेलावहाय माखासे माखासे फिल्ड मोनैनि थाखाय बिथांमोना थाबथानो गोनां जायो आरो बेल' नङा जोंनि लाइमोनफोरखौ जों नुदों जे गामि लेभेलाव माखासे फिसा माने खेला जायो बेवहाय जोङो वान डे होननानै बुङो जायखौ सानसेयावनो गोबां माने मेच गेलेनो गोनां जायो बेवहाय जोंनि गेलेगिरिफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालायनानै बै वान डेयाव मोननाय माखासे जे देरहानानै मोननाय माखासे जे बुस्थुफोर मोनो बा बायदिफोर मोनो बेवहाय गोबां माखासे जोंनि गेलेगिरिफ्रा आथिं बायदि गाज्रि जायो लोगोसे जोंनि लाइमोनफोरखौ जों नुदों गेलेखांनायनि उनाव मेंगानायनि थाखाय माखासे एलकहल बाहायनाय बे एलकहल बाहायनायाव निसा बाहायनायाव जोंनि लाइमोनफ्रा बेवहायनो जोंनि दंस जालांनायखौ जों नुनो मोनदों गोबां बिदिन्थि हिसाबै जोंनियाव दङ जाय बिथांमोनखौ जोङो दाबो मुं खारिनो हायो बिथांमोनहा बिराद मोजां प्लेयारमोन गेलेगिरिमोन नाथाय उनावहाय बिथांमोनहा एलकहल बाहायनायनि थाखाय निसा बाहायनायनि थाखाय बिथांमोनखौ गोजौ फारसे दावगालांनो हायैखौ जों नुनो मोनदों दा जों आसा खिथिदों बिनि थाखायनो जाय प्लेयार जानो होननानै बिथांमोनहा दिनैहाय फुटबलजों प्रफेसनेल गेलेगिरि महरै बिथांमोनहा सायख'नानै लाबायबा सासे प्रफेसनेल प्लेयार जाहैनो होननानै बिथांमोनहा सायख'नानै लाबायबा फुटबलखौ बिथांमोनहा माखासे मुवा बुस्थुफोरखौ जे फेग्रा मुवाजों लोगोसे बायदि मुवा बाहायनायफोरखौहाय बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामनो हानांगोन अब्लासो जोङो सासे मोजां गेलेगिरिखौ जों मोनहैनो हागोन जेरैहाय जों नुदों दिनै हलिचरन नार्जारिजों लोगोसे अपुर्ना नार्जारि बा गुबुन बिथिङावहाय दिनै अंकुसिता जमुना बर'मोनहा दिनै साक्सेस जानायनि गुदियावनो दं बिथांमोनहा फुल्लि सेक्रिफाइस खालायदों आरो लोगोसे बिथांमोनहा हार्ड वार्क खालायदों जायनि थाखाय दिनै नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनानै बिथांमोनहा स्कप मोनदों आरो बर' हारिखौ रिप्रेजेन्टेटिभ खालायनायखौ जों दिनै नुनो मोनदों दा जोंहाबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसे थांखि दङ जे बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो जोंनि बर' लाइमोनफोरखौ फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालायनाय दा बे हिसाबै दिनै जोङो मोनसे प्लेटफर्म होदों जे आन्डार 13निफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो जोङो गेलेनायखौ जों लानानै फैनांगौ सासे मोजां गेलेगिरिखौ जों उन्दैनिफ्रायनो सिनायनो हायो ओंखायनो दिनै जों मोनसे प्लेटफर्म होदों जाहाथे इयुनाव बिथांमोनहा गावनि जिउखौ गावनि लाइफखौ फुटबलजों जागायनानै बर' हारिनि रिप्रेजेन्टेटिभ खालायहैयो आरो लोगोसे मुंदांखा प्लेयार जाहैनो हायो बेखौ जों आसा थिदों आरो जोंनि बे मोनसे स्कप होनाय जादों आरोखि बिनि गेजेरजों BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा केरिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com